सयाबिन गायगासिनो नै दायो सयाबिन गायगासिनो। हेलौ फ्रेन्ड्स, वेलकाम बेक टु माय चेनेल। आसा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आंबो दायो बे समाव मोजाङै दङ। आं दायो माने बिजनेस साब डिभिजननि सिङाव थानाय जोंहा एडिउ सार्कोल मालिफारा आरो गामिया जाहैबाय सामुगाव। बे सामुगाव होननाय गामियाव आं दायो माने थांनो रेडि जाबाय। थारमाने मानो होनना बुङोब्ला बेहाय जोंहा दिनै बिजित नारायण एफपिसि फुक खामारपारानि बिथांमोना माने सयाबिन आबाद मावगोन आरो बिथांमोना मोनसे सयाबिन आबाद माने सयाबिन गायग्रा मेचिन लानानै फैदों। दा बे मेचिननि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन बेसे हायो आरो आबादारि बिथांमोनजों आं सोंनाय फिननाय लागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जोंहा चिरां जिल्लानि मानगोनां डिअ सार डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसार बिथाङाबो फैगोन आरो जोंहा बिजनेस साब डिभिजननि एसडिएअ सार बिथाङाबो थांगोन आरो जोंहा मालिफारा सार्कोलनि एडिअ मेडाम बिथाङाबो बे सयाबिन आबाद गायनायाव माने फोथाराव थांगोन आरो दा नोंथांमोना आं भिडिअखौ देखायगोन बेसेबां हायो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो बे मेचिननि बागैबो आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन आरो बेसेबां हायो। थ' भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो शेयार खालामदो आरो चेनेलखौ जायफोर दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। थ' गाइस थुदो। आं दायो नै दा सामुगावआव दंफैयो एकदमबारे आबाद फोथाराव। ओमफ्राय दायो बिथांमोना सयाबिन माने गायखांबाय। ओमफ्राय दायो नैबे मेचिनखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै, नायनानै लादो आरो नैबे बिथांनिफ्रायसो मिथिनानै लानोसै मेचिननि सोमोन्दै। सयाबिन बेगर ना? सयाबिन बेगर। मानसिफ्रा सयाबिन बेगरखौ नुफेराखैनो। औ। दा रायजोफ्रा नायदो दै। बेसे मोजां। बेसे मोजां ने? बिराद जोलैया बल बलथार माथो ना? साफाथार। माने बाव मेडिसिन गैया आरो। आच्छा आच्छा। दस्रानियाव मेडिसिन फैखायोमोन। औ। दा बाव मेडिसिन फैखायाखै आरो। आच्छा आच्छा। बास। सयाबिन बेगर दै आबादारि नोंथांमोन नै नायदो। नुफेराखैबा नै माबायदि सयाबिन बेगरा। आच्छा देलाय एसे बुंदो नोंथाङा सयाबिन फोग्रा मेचिननि बागै। सिगाङै माने सयाबिनखौ जोङो बेगरखौ बस्थानिफ्राय खुलिनानै नैबे बाकसाव सोयो आरो। आच्छा आच्छा। बे बाकस मोनब्रै दङ। औ। बे मोनथामखौ सोजोबबाय। आच्छा आच्छा। सोनायनि उनाव बियो माने ओरै गबोगोन आरोखि। आच्छा बेजों गबोगोन? बे पाइपजों गलांगोन आरो ना? आच्छा आच्छा। ओमफ्राय बे बुस्थुआ बोरै गबोयो होनना बुङोबा बे मोनसे चक्र आरो। औ बे चक्रआ गरफा गरफा रानो आरोखि। बे गिदिंबाय थायो फारि फारि। आच्छा आच्छा। माने बेखौ गलाङो। आच्छा आच्छा। ओमफ्राय बेजोंनो लोगोसे नैबाव माने हासार होनो हायो आरो। हासार? अ हासार होलांखानो हायो? हासार होखायो। आच्छा आच्छा। औ औ। माने डाबल आखाइ सारनाङा। आच्छा आच्छा। मेचिना सारो आरो। मेचिनानो सारखायो आरो ना? बेखौ जेराव थुयो बाव लारि लारि होलाङो आरो। आच्छा आच्छा। माने बेयाव मै सर जालाङो बिदि नांगोलजों। आच्छा आच्छा। लांनानै बाव लारि लारि गलाङो आरो। आच्छा आच्छा। गनानै नैबे मैमोन आरो। औ। नैबे मैया माने हाखौ प्लेन खालामफिनो आरो। आच्छा आच्छा। अ बियो? बे मै हाखौ माने बे प्लेन खालामलांफिनखायो आरो ने? आच्छा आच्छा। टेक्न'लजियाथ' बिराद मोजांलै मथा मथि। बेखौ नायदो नोंथांमोना बे जाहैबाय सयाबिन गायग्रा मेचिन आरो हासारबो लोगो लोगो होलांखानो हायो जाहैदों। एकदम फुरा लाइन लाइन जालांबाय आरो बेने? लाइन लाइन। एकदमबारे। 10 फुट डिसटेन्स दं आरो बेयो। आच्छा आच्छा। डिसटेन्सआ 10 फुट? आच्छा आच्छा। बे गासिबो जाजोबबाय। मा मा गायनो हायो बिजोंलाय? मथा मथि बे गथा बुस्थुआनो फ्राय जाजोबो आरो। अ आच्छा आच्छा। होमबाथ' बिराद बरिया बुस्थुआ। मटर थटरबो गायजोबनो हागोन? मटर हागोन गासिबो। होमबा नोंथांमोना खोनानो मोनबाय नै मटरबो सबायबो जुखाम बायदिसिना माने फोलांजोबनो हायो आरो। बे लाइन लाइन गायनाय जाबाय आरो। सिस्टेमाथ' बिराद बरिया। बे चक्र जाहैदों। चक्र माने बेजों रानो आरो। बेजोंनो रानसारजोबो जाहैदों नै। गिदिंबाय थायो नालाय बियो। औ। नायदो नै बिथांमोना अलरेडि गायखांबाय बुहुद। मथा मथि खै बिगासो गायखो? बेयाव दङ 7.5 बिगा। 7.5 बिगा गायखांबाय? आच्छा आच्छा। माने गायनायाव बारा टाइम लाया 1.5 घन्टा। 1.5 घन्टा ने? 1.5 घन्टा मथा मथि 1.5 घन्टा खम लानो हानाय आरो। माने 1.5 घन्टायाव खै बिगासो गायनो हागोन? देहा दों 1.5 घन्टायाव 7.5 बिगा गायखांबाय आरो। अ 1.5 घन्टायावनो 7.5 बिगा गायखांबाय? औ। आच्छा आच्छा। होमबाथ' फुरा स्पिड एकदमबारे। स्पिडसो हाबावोमोन माने नैबे सोनाया एसे लासै सोयो आरो। आच्छा आच्छा। माने बांद्राय सोलाबायबा गहैलाबायनो नागिरो सिङाव। औ औ औ। बेफोराव लस जायो। बे सोबाय थानांगौ आरो ना? जोबबानो सोदो ना होमबा? आच्छा आच्छा। ओमफ्राय बे मानसिया नैबाव थागोन आरो सब समाय। बाव जिरायगोन। आच्छा आच्छा। बाव जिरायनो हायो। अ बेहाय जिरायनानै होबाय थानो हाबाय? माने नायनांगौ आरो जेनेबा होबाय नालाय। औ औ। जोबाखैखौ नायबाय थानांगौ बोखारनानै एफा एफा। आच्छा आच्छा आच्छा। ओमफ्राय जोबजोबबाथाय ट्रेक्टरा माने बन्द' खालामबाय ड्राइभारा। ओमफ्राय सोबाय आरो। ओमफ्राय ग्रोब आरो गायफिनलायबाय। माने ट्रेक्टरजों फिट खालामनांगौ आरो ना मेचिनखौ? औ। नै ट्रेक्टरजों फुरा फिट खालामखानाय। बिथांमोना गायखांबाय खिन्थु अब्लाबो दायो दसे
डेम' देखायनो थिनसै बिथांमोनखौ दा नोंथांमोना नुगोन माबोरै गायो। नैबे जाबाय हासारनि क्वालिटि। अ नंगौ बे मारै जायो खेवजायो आरो बेखौ माने फुवारोबा हासारा बुरजा गगोन एसे टाइट मारियोबा खम गगोन आरो माने बिदि क्वालिटि दं आरो बावबो बे नादा आरो ना बिसोरो गासैबो लुज खालामोबा बुरजा गगोन आरो टाइट खालामोबा खम गगोन आरो ना बेजों हासारा आदसा हासारा बाखायो गासैबो ओमफ्राय बांला हासार औ थिगानो मेचिनाव बेनिफ्राय लाबोनाय बिलाय बे जाबाय ओजों सोनाबनिफ्राय मा होनो रुनिखाटानि ने गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय नामा मेचिनालाय औ गभर्नमेन्टनिफ्राय एपिसि ना एपिसिनि आदसा दे ट्रेक्टराबो बे थिगानो दं ओमफ्राय दायो बे सयाबिन बेगरखौ बेहाय माने सामुगावआव गायनाय जादों बिजिरनारायण एपिसि नङा होमबा बिजिरनारायण एपिसिया मावदों आरो बेखौ थ' नोंथांमोना बिदिब्ला नै नायबाय थादो मेचिना सालु जानोसै सयाबिन आबादखौ माबायदि गायो नोंथांमोना नायदो नै गायसिगोन दा एकदम रेडि खालामगासिनो दङ दा नोंथांमोना नुसिगोन आरो सयाबिन बेगरखौ मेचिनजों माबोरै आबाद फोथाराव माने गायो आरोखि सयाबिनखौ दा नायदो आरो नोंथांमोना बे सयाबिन आबादखौ जोंहा बिजिरनारायण एपिसि फुब खामारपारा बिथांमोनानो मावदों आरो दायो बिजिरनारायण एपिसिनि मानगोनां प्रेसिडेन्ट स्वर्गदेव बर्मन दाङ'रिया आरो लोगोसे बिस्वजित बसुमतारी बिथां सेक्रेटारि बिथाङाबो दंफैयो आरो बिबान गोनां बिथांमोनाबो दंफैजोबो सयाबिन गायगासिनो नै दायो सयाबिन गायगासिनो बास दा बे समाव गायखांबाय दा टटेल 7-8 बिगा गायखांबाय सयाबिनखौ ओमफ्राय आंथ' टेक्न'लजिखौ मोजाङानो मोनदों माने एकदम लाइन जालांजोबखायो एकदमबारे लाइन मोनब्रै गायलांखानो हायो आरो थारमाने नै ओरै सयाबिना लाइन थांजोब्बाय आरो खिन्थु दायो मैया बारा थिग नङा जाहैदों ओमफ्राय दा बेखौ फबफिनजोबसिगोन आरो सयाबिन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो